जानानै नोरजिया जाना थाबाय गोबाङानो जेल जानांबाय आरो दासिमहालागै जेलाव दं बिथांमोनखौ गोसोखांदों आरो बिथांमोननि थाखाय दुखु फोरमायदों बिथांमोननि नखरनि बिमा बिफा बिदा फंबायजों लोगोसे दुखु फोरमायदों हारिनि थाखाय जिउ बावनाय दुखु जानाय बीर जोहोलावफोरखौ जों सन्मान होनो रोंनांगोन मानोना जाय जातिया गाव हारिनि बीर जोहोलाव जोहोलावजोफोरखौ सन्मान होगोन मान बावगोन बिथांमोनानो थांनानै थानायनि जाति हिसाबै थांना थानायनि मोनसे थुलुंगाखौ मोनलांबाय थागोन आथिखालनि जि सम बेयो बर' जातिनि थाखाय बर' हारिफोरनि थाखाय मोजां सम नङा फारसेथिं बर'फ्रा गावनि हा हु गावनि रैखाथिजों थांना थानो थाखाय नाजाबोदों आरो गुबुन फारसेथिं सुथुरफ्रा बर'फोरखौ बोरै हागोन बोरै हाया नाख्रेबनानै बे बुहुमनिफ्राय फोजोबनायनि मोनसे लामा लाबोगासिनो दं बेनिखायनो जों बर'नि गुबुन गुबुन गौथुम गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा ज' जालायनानै जातिखौ फोथांनायनि बाथ्राखौ नोजोर होनानै खौसे नांलायनो हायाब्ला बर' जाति हिसाबै थांना थानाया जोबोद गोब्राबसै जोंनि हायाव गावनि राव हारिमु थुनलाइखौ फोथांनानै मोनसे रोखा जाति हिसाबै थांना थानांगोन आरो बेखौ मोननोब्ला जों आलादा रायजो मोननांगोन अर्थात राजखान्थिनि गोहोखौ लानानै जों थांना थानाय खाबु मोननांगोन बेखौ नाजानानैनो थांनाय 52 बोसोर बर' हारिया आन्दलन खालामबोदों आरो बे आन्दलना दासिमहालागै जोबाखै जों दिनै गोजोनदों बेखौनो जे 52 बोसोर सोमावसारनायनि उनावबो बर'फ्रा जेनाखै बर'फ्रा मेङाखै बायाखै आरो बर'नि गोसोनिफ्राय आलादा रायजोनि सिमाङा दासिमहालागै जोबलाङाखै बावैसो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानबिथा आफादगिरिया बुंलांदों जे बर'फ्रा आलादा रायजो मोनागौमानि सोमावसारलांबाय थानांगोन बुहुमाव जाय जातिया गावनि मोनथायनि थाखाय सोमावसारालाबानो सिरि थायो बे जातिया जाति हिसाबै थांना थानो हाया जों जाति हिसाबै थांना थानांगोन आरो बेनिखायनो जों सोमावसारनांगोन थै थोबसे थाजासिमहालागै जों नांनानै जुजिनानै जोंनि आथिङाव गसंना थानो हानांगोन अब्लासो जों जाति हिसाबै थांना थानो हागोन दिनै आं एसे सिगां बुंदोंमोन जे बर'नि थाखाय बे बोथोरा मोजां नङा बिभिन्न साइडनिफ्राय जोंनि जातिखौ फोजोबनो थाखाय जोंनि मोनथायखौ जोंनिफ्राय भारत सरकारनि भारत संबिजितनि जि मोनथाय बे मोनथायनिफ्राय जानगार खालामनानै जोंखौ गोग्लैसोनो थाखाय बिभिन्न षड़यन्त्र सोलिगासिनो दं आरो बे षड़यन्त्रफोरखौ सौसिनानै जों थांनानै थानो सोलोङाबा बे जोंनि थाखाय मोजां जानाय नङा एनडिएफबिआ मोनसे हाथियार दैनो नांग्रा आफाद आरो बे आफादा 32 बोसोर सोमावसारबोबाय 32 बोसोरनिनो 19 बोसोर जों हाथियार दैनो नांबोदोंमोन आरो 14 बोसोर जों हाथियारखौ दोनथ'नानै सावरायनायनि गेजेरजों बर'फोरनि जि राजखान्थिनि सिमां बेखौ मोननो थाखाय आर्टिकल 2 इन्डियान कन्स्टिटिउसननि आर्टिकल 2-3 नि बेबस्था मथे बर'फोरनो आलादा रायजो नांगौ होननानै जों भारत सरकारजों सावरायबाय थादों भारत सरकारनि दावगाहां फावसहाय बेबायदि गोसोनि थाखायनो जोंनि सावरायनाय जिखिनि दावगानांगौ बे दावगायाखै किन्तु आथिखालनि जि सरकार बे सरकारा अन्तत बर'फोरनि जि जेंना बे जेंनाखौ बोस्रांनायनि गोनांथि दं होननानै साननो आराम्भ खालामदों आरो बेयो बर' जातिनि थाखाय मोनसे मोजां लैखोन मोजां मोनसे सिन थांनाय सरकारफोरनि रावबो दैदेनगिरियानो बर'फोरनि जेंनाखौ बोस्रांनांगौ होनना साननो रोङाखैमोन किन्तु आथिखालनि जि सरकार बे थांनाय 5 बोसोराव बिथांमोना जेबो मावाखैमोनब्लाबो
नैबे 2019 मायथाइनि जि पार्लियामेन्ट इलेक्शन बे इलेक्शनाव बिथांमोना राज्य सभा आरो पार्लियामेन्ट लोकसभा बे मोननैयावबो मेजरिटी मोननायनि उनाव गोबां जाथायफोरखौनो बिथांमोना गावनि गोसो मथे डिसिसन लानो हानाय गोहो मोननायखाय गोबां जेंनाखौनो मावफुंनो बिथांमोना थांखि लादों आरो बिनि फार्स्ट गिबि आगान हिसाबै जों जम्मु काश्मीराव लानाय जि बेबस्था बेखौनो जों नुनो हायो बावैसो बिथांमोना जम्मु काश्मीराव थांनाय बेसेबांबा बोसोर सोलिबोबाय थानाय आर्टिकल 370 बेखौ बोखारनानै जम्मु आरो काश्मीरखौ मोननै बाहागो बोखावनानै मोननै इउनियन टेरिटरि गठन खालामबाय जम्मु एन्ड काश्मीर इउनियन टेरिटरि आरो गुबुना लादाख इउनियन टेरिटरि भारत सरकार बे मोनसे सिद्धान्तखौ जों अरायबो बरायबोदों मानोना जों आसा खालामदों जम्मु काश्मीरावल' नङालासेनो भारतनि गुबुन गुबुन जायगाफ्राव जेरावहाय आलादा रायजो नागिरनानै आन्दलन सोलिदों जेरै गरखालेन्डआव विदर्भआव दिनै कार्बि आंलंआव त्रिपुरानि थागिबिफ्रा आलादा रायजो नांगौ होननानै आन्दलन खालामबोदों दिनै उत्तर प्रदेशखौ बोखावनानै मोनब्रै आलादा रायजो खालामनांगौ होननानै जि मोनसे आन्दलन सोलिदों बे गासै आन्दलनफोरखौ भारत सरकार मोनसे नोजोरजों नायनानै जाहाथे मोनसे डिसिसन लायो जाय डिसिसननि गेजेरजोंनो विदर्भआबो जागोन कार्बि आंलंआबो जागोन त्रिपुरायाबो जागोन गरखालेन्डआबो जागोन आरो बर'लेण्डआबो जागोन जों बेबायदि मोनसे डिसिसन लाजानायखौ लुबैदों आरो बेनिखायनो भारत सरकारनि प्रति जोंनि बर'फोरनि गांनाय उखैनाय हास्थायनाय थांनाय 50 बोसोरनि जे आंखाल बेखौ नोजोराव खोख्लैनो थाखाय दिनै बे सुबुं गौमा जथुमनायखौ लादों आरो बेनि गेजेरजों भारत सरकार बेखौनो जों खावलायदों जे काश्मीरावल' नङा दिनै बर'लेण्डखौबो एखे बेबस्थानि गेजेरजों समाधान खालामनांगौ दिनै गरखालेन्डखौबो एखे बेबस्थानि गेजेरजों समाधान खालामनांगौ दिनै विदर्भ बा त्रिपुराखौबो एखे समस्या जिहेतु बेनिखायनो बिथांमोनखौबो समाधान खालामनानै बै ओनसोलफ्राव थानाय जि गोग्लैसोनाय अबस्था बेखौ जौगाखांहोनायनि बेबस्थाखौ लानांगौ जम्मु काश्मीरखौ बोखावनाय समाव भारतनि नखर बिफाननि मन्त्रि अमित शाह बिथाङा घोषणा खालामदोंमोन जे पाकिस्ताननिफ्राय बारबोनाय जि क्रस बर्डार टेररिज्म बेखौ कन्ट्रल खालामनो थाखाय जम्मु काश्मीराव जि इकनमिक डेभेलपमेन्टनि डिसपेरिटी थारमाने बहाबा इकनमिक डेभेलपमेन्ट जादों बहाबा जायाखै बेबायदि फारागखौ फोजोबस्रांनो थाखाय आरो लोगोसे मोनसे गुड गभर्नेन्स इफेक्टिव एन्ड गुड गभर्नेन्स बेबायदि गायसननो थाखाय जम्मु काश्मीरखौ बोखावनाय जादों होननानै बिथांमोना बुंदोंमोन जि समाव जों ज' जानायनि थाखाय नाजादों ज' जानो आराम्भ खालामदों बे समावनो माखासे गादै लुगैसोला सेल्फिश दैदेनगिरिफ्रा बर'नि बे खौसेथिखौ सिफायनो थाखाय नाजादों आम्बेडकार खावलायनाय रायजो राजा नोंथांमोन बे गावस्रानो नागिरनाय गाज्रि शक्तिफोरखौ नोंथांमोना गावनि गोसोआव जायगा होनो नाङा गावनि समाजाव जायगा होनो नाङा दिनै जों खौसेयैसो थांना थानो हागोन खौसेयै जों दिनै हास्थायनाय नाजानायखौ जों जाफुंहोनो हागोन गावस्रायोबा बे गावस्रानायखौ लानानै दिनै जोंनि सुथुरफ्रा बर'नि सुथुरफ्रा जोंनि गेजेराव हाबखावनाय जोंखौ बारासिन लोरबां खालामनानै जोंनि जे मोननो गोनां बेखौ जोंनि मोननाय जोंनिफ्राय गोजान खालामगोन बेनिखायनो खावलायदों जे बर'नि गेजेराव बे गावस्रानो नागिरनाय गोहोफोरखौ जाहाथे जों प्रसय होआ जों आश्रय होआ जों जाहाथे जायगा होआ जों जाति हिसाबै थांना थानांगोन आरो खौसेथियासो जोंखौ थांना थानो हागोन बेनिखायनो जाय सुबुं व्यक्तिफ्रा गावनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय पावार हांग्रि स्वभाबनि थाखाय जातिखौ आफादखौ बर'नि गुटे हारिखौनो सोरखारा बेखाय खालामनो नागिरदों बिथांमोना जाहाथे गावनि गोरोन्थिखौ बुजिनानै अन्तत बर' जातिनि बृहत्तर स्वार्थनि थाखाय जेन गावनि लुबैनायखौ दबथायनानै गावनि हास्थायनायखौ दबथायनानै जाहाथे बर'फ्रा जि खौसेथि हास्थायनानै खामानि मावनो आगान सुरदों बेयाव जाहाथे बाहागो लाफायो बेखौ खावलायदों एनडिएफबि जि सावरायनाय बे जोबोद मोजाङैनो दावगालांदों
दिनै भारत सरकारा पजिटिभ हिसाबै नाजादों आरो बेबायदि मोजां बारहावा फैब्ला हयथ' थाबैनो बर'नि जि जेंना बेखौ बोस्रांनो हानायनि परिबेखा फैगासिनो दंमोन खिन्थु नैबे बर'नि गेजेराव जि मोनसे गाज्रि बारहावा ओंखारदों बे जुदि बारोब्ला जोंनि सिमाङा जाफुंनाया आरो गोबाव सम लागोन बेखायनो रायजो राजाफ्राबो बेयाव गसंथानांगोन जाहाथे अपशक्तिफोरखौ गाज्रि गोसोनि गाज्रि लुगैस्ला मानसिफोरखौ जाहाथे जोंनि समाजनिफ्राय बाहेर खालामनो नाजायो जोंनि समाजा बेखौ होबथानो नाजायो बेखौसो खावलायदों আমি ভাৰত চৰকাৰে ইয়াকে জনাব বিচাৰিছোঁ যে বড়োসকলে যে বিভিন্ন প্ৰকাৰে সংগ্ৰাম কৰি আহিছে গণতান্ত্ৰিক সংগ্ৰাম আৰু সশস্ত্ৰ সংগ্ৰাম আৰু দুটাই এই সংগ্ৰামৰ জৰিয়তে বড়োসকলে যি দীৰ্ঘদিনীয়া সমস্যা দীৰ্ঘদিনীয়া যি দাবী তাক আমি সমাধান বিচাৰিছোঁ আৰু সেই সমাধান বিচাৰি আজি এইখিনি সময়ত সমবেত হৈছোঁ আৰু এই সমবেত হোৱাৰ জৰিয়তে আমি ভাৰত চৰকাৰক জনাব বিচাৰিছোঁ যে আমাৰ সমস্যা আছে আমাৰ অভাৱ আছে আমাৰ দীৰ্ঘদিনীয়া এটা আন্দোলন আছে আৰু এই আন্দোলনটো সমাধান কৰাৰ চৰকাৰৰ দায়িত্ব আছে